tong jorao je chini royal family ni no khoroksa bobagra hidi sinijak tongnai botabo royal family ni ngai se oba ke hangra strike ko boasunga thangai tongkha gabno teini ni bukhani koglok banang kisa tam share khalanya musung lokorokna ang to borok ni bobagra tabo hangar strike khlaidani hi jata himani जेकुनो हांगार स्ट्राइक फानेंगनि रूट ब्लॉक फानेंगनि सिटिंग डेमोन्स्ट्रेशन फानेंगनि ओ मूवमेंट ऑफ हुंकाय गणतंत्र नि कैसा बेदेक पार्ट ऑफ द डेमोक्रेटिक पार्टी जेकुनो पॉलिटिकल पार्टी नि कैसा पार्ट मूवमेंट न गावन बागै बो जटा ख्लाइ तंगमनि बिनि दफारनि बागै बिनि बदलनि बागै अब बिनि बदलनि बागै बो ख्लाइया अब त्रिपुरा मथानि बागै सिनि ख्लाइया बो ख्लाइमानि आरो बो राजा बा बिन प्रजारकनो जे लाहाना दिउ क्लाइ तंखा ओ आबनो भाई क्लाइ बो संविधान बाय सामाजिक बाय पॉलिटिकल फ्रेमवर्क बाय खातरि तन्नानि आबो वानसुमनि आबो चाइया आबो मूवमेंट न बो क्लाइमानि आबो असंविधानिक बा अन्नायया आबो काहाम न क्लाइ तो गै बीजेपी बाय त्रिपुरा मथानि जे हालक इ हालक हंकाय जेफोरबानो जोंसिउ आगे बनंनि मीडिया सोशल मीडिया नि बिसिति जोंखनाका त्रिपुरा मथाखाय बीजेपी नि बी टीम दमने गेला पक बांनाय मामो दं ओंखाय बिसिंतै त्रिपुरा मथानि बरक बाय बीजेपी नि दिल्ली नि बरक बाय ना आसब लायै खाबां माले मानथांगो आरो जेनि प्राइम मिनिस्टर नि थानि थांगो होम मिनिस्टर नि थानि थांगो इभेन जेनि आरएसएस नि सुप्रीमो मोहन भागवत बो भायै राजबारी भायै चारौनि थांगा बबाय बुमाबाय आबो कैसा हालक मानजुजाक कारण बरक बो इ हानि बुबाग्रा हंखायबा बरक बाय हालक मानजुजाक आबो ओ मानजुजाक आबो केबेल मानजुजाक या क्राक मानजुजाक है आं मातमता अच्छा बीजेपी तो सबका साथ सबका विकास सबका प्रयास थी तो जो तो ने विकास नहीं तामने बगे आमसे सबका विकास नहीं तो मैले भक्ताउने बगे तब हंगर स्ट्राइक बहुत जगह केबे उंतो हा बीजेपी बाय ते प्रमोशन तान बगे हंगर स्ट्राइक तो बीजेपी नि मंत्र तो सबका साथ सबका विकास सबका प्रयास सबका विश्वास हाइफाना इ कक्थाइनि बिसिंग 2014 नि जिमि एक लगेते सु मंत्र हिनाय समस्त भारतवर्षबो जतन विकास क्लाइ बखलाइमैया विकास क्लाइ सुकमैया आउन बगै भारतीय जनता पार्टी जे खलाइ तंगमानि नरेंद्र मोदी जे खलाइ तंगमानि जोंनि थानाय जे चीफ मिनिस्टर बिप्लब कुमार देव हिंदी ताबु बरं गोनां जोंनि प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा हिंदी जे डेवलपमेंट साम खलाइ तंखा पाहाड़ रगो नैनि युकरगो समतल रगो ओ आबो सबका साथ सबका विकास नि आबो कैसे मारिनो आबनि बिसिंति फाना सिनि बरग रगबा सीपीएम ताई कांग्रेस रगबाय सीपीएम 30 बছর कांग्रेस 25-30 टा बছর जेबाबे जाला रेखा चिनि दफारक ए त्रिपुरा दफारक लेन प्रासुकजाक ओ जागाबो दाक्ति मानना मुसलमान बा अ खुइबानि बिसिबा कै इ जेहेतु इ बीजेपी नि जराबो ताइबो दाक्ति माननानि मुसुम जागै देबा सबका साथ सबका विकास उंगियाखो हिनै जे सामानि आंखाय हिनो सबका साथ सबका विकास हिमाने आबो बीजेपी जेता साइट मने आबो उंगोइन तम उंगमान मारिका हाय एयरपोर्ट बमंखा जदि बिचिन बरो रंग आरो फाइनेंशियल बेनिफिट कुरि फना बुमुंगो लाइफ बुमाबो इतिहास बेनिफिट मुंतखा यस महाराजा वीर विक्रम नि मुंगै एयरपोर्ट अर तंगो पृथ्वी कुन जगह राजानि मुंगै एयरपोर्ट आंनुबियाको अर अबन पहिला राज्य चिकन फाना दफा खस फाना राजानि बुमुंगै अब चिनि खापां स्रां मातो ताइ कैसे त चिनि जे नक मानमानि ताबो प्राइम मिनिस्टर आवास योजना नै जदिबो अनेक समय जों पाब्लिक रनो सुंग हंकाय इ नक साबरि हंकाय राजा रे हिसाब अब साइने माने बर तान बगे हंकाय विलेज कमिटी नि 587 टा विलेज कमिटी ओ त्रिपुरा मथानि एडहॉक कमिटी हिने जेता कमिटी तो ओ कमिटी रो निसिनि सिलेक्शन खलायै बर ब्लॉक रहवै जिउ टेकिंग गो हंकाय आबनि बगे बर भरि बर खि साइतम हाइफानो अब अल्टीमेटली नरेंद्र मोदी बीजेपी सरकार न आबो रिगो नै जों बुझक खांखाय नि बुझि काबन बागै न डेभलप तो उंगै तो नि बरक नि सेंटिमेंट तो नि ओ जे बुमुं फिलजाक माने आबो न हाथाय कतर गन्दा तुइसारा नेदिखा
CPM kun mote ingo ya dia even chikon ni simi kotor porjonto arbo sini rishano totara phanai west good sumoy aro jotono hambai nai kok sai to bhe Narendra Modi sini Biplab Kumar Dev kok borok sawo Bihik Niti Dev kok borok sawo Dr. Manik Saha kok borok bo sai tongo gai sini borok rok bo je kok borok mai Tripura sarok age tongnai borok bo o wanjuido phane borok rok kok borok samane oi lasi jagoi sanani chengkha awan bagai no sini borok ni bisingo taisa vibration bhaiban bagai abo bo सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास नि मारी हाय आं मातमता हाय फानो सिनि बरक जे परिमाण माननानि मुसुमानि जे परिमाण मानना तमनि माइया गबा विन मुभमेन्ट खायो अब खायनो मानो गय आबनि बागैनो जों सानानि मुसुंगो बीजेपी का फुल डेमोक्रेटिक नि रंग रूप रिनाय तान बागै हिंगाय अरो असल कक साइड तमना बीजेपी तमतुति फानो नं राइट कक नं साइड तमना BJP तमतुति नं आइन नि कक साइड तमना अब CPM रबा अमति रंगिया आउन बागैनो जों सानान मुसुंगो भारतीय जनता पार्टी न ताबो त्रिपुरा राज्यबो काहाम खलाय तंगो समस्त भारतवर्षबो खलाय तंगो ताबो रोमान स्क्रिप्ट नबो BJP न ताबो कक वानजी स्क्रिप्ट बाय फानो सुदि रोमान स्क्रिप्ट बाय फानो सुदि नाय निनि सराय रखनो सुदि तनिबो यूनिवर्सिटी वो कॉलेज ताबो क्लास 10 बाय 12 नि स्टूडेंट रखबो सुइ तंगो आगे खाय कुनु लिखित करि नों जेसे फानो सुइ मानो बारबेलि ताबो हुंकाय ICA नि बिसिंति खलायै जिनि बरंगना ICA नि मिनिस्टर सुशांत चौधरी हुंकाय निनि अरनि एजुकेशन डिपार्टमेंट नि सेक्रेटारी नि बिसिंनो प्रेस मीट खलायै खामाने अबनो अप्रूव अबनो सिलमोहर खलायमानि अबनो बीजेपी नि पक्षे सम्भव आगे CPM जरी तो हंकाय अमति प्रेस मीट बुखलाया रिसानो से काने खिबि रिरि बुलाय कावन बागैनो बीजेपी नो ताबु सिनि दफानि बागै त्रिपुरा राज्यनि बागै सामखलाय दङ आबनि बिसिंति फानो ताबु नंसुका सबका साथ सबका विकास है तान बागै विकास थायो सुं राजा पन्त लामाव अंखरै ताबु कक सावै डिमान्ड खलाय मा तंखा ओंखाय आबो हाय फानो उंमनो जे मानिनो जों क्लाय खलाय मानो दातिपो BJP ni kendro ni netarok mungsa siya borok I hani borok rok baiklah lahan atiu tongka abo borok bujibo engka optic movement ni bisingti rinani hinai sung khanamani bosujati bo bastav antar thang sabai ba drafting ro complete TTC rinani TTC ni kokto 125th amendment TTC abo BJP जनजाति मोर्चा रक सावै अलरेडी कैबिनेट तो पास हुई दिल्ली और हरजा अब फानो लाइटे सा खलाय फानो रिमानो आवन बागैनो मुभमेन्ट खलायमान खांका अब तैसा सिनि सेंटिटी तंगो तैसा सिनि अब कराकुंगो आवन बागै डिस्कशन चले तंगो सुं ताइ त्रिपुरा मथा उंथं IPF ति उंथं BJP जनजाति मोर्चा रक डिमान्ड खलायमान उंथं सुं ताइ रिया हिनै मुदि सरकार सायब गाबो रिनानि लामावनो थांतंगो मानन लामावनो थांतंगो आबोना नांखाय जों लाइटे साखनो उंगै बानाबो जों बैलेंसिंग खलाय जों तंगना बोबाग्रा प्रदुत विक्रम वॉइस मेसेज नि बिसिंगो साइतम खाजे सिनो हांगार स्ट्राइक अबो कोनो पॉलिटिकल पार्टी या कोबने रीजनल पॉलिटिकल ने जतो त्रिपुरा नेता मंत्री रक फाइनेंशियल थानजागा खरांति सावन नि लगे जों सामतंका गनबले अबनो सपोर्ट खाय बनो किसा सुक लगे ना मोदे मोसो अब जेरिने रिनाय जेरिया तोरिया अब तो अनेक बरक तंगो बसात बाय जरारिया फानो बखात बाय जरारि फान मानो इवेन CPM नि दा राजा चरण आगेनि CM एक्स CM पन्द सावो थानाय 2023 नि विधानसभा इलेक्शन जों बंगनि डिमान्ड फुल सपोर्ट खायो दा जितेनबो सावो अब इलेक्शन बयतरनि पारमना देसाइनिया जे जागाबो राजतंत्रनि विरुद्ध से CPM नाम फायो हंगाय थानाय विधानसभा इलेक्शन फुरु हंगाय बुबाग्रा जे सामानि जे डिमान्ड खामानि अब न्याय अब जों रिनाय ने साइबाय बले बरबो हंगा आबनि बागैनो ताबु जेता सामानि जेता नॉन पॉलिटिकल नॉन रिलीजियस नि साफानो अल्टीमेटली अब पॉलिटिकल पार्टी त्रिपुरा मथान कॉल खायो आरो बेसिरबाग त्रिपुरा मथानि जांदा तंनाय यूथ नि तंनाय बुरी रक तंनाय आरो तै कुनु पॉलिटिकल पार्टी नि जांदा थांला हाइफानो बाक्सा बरक कुनु पॉलिटिक्स खलाया कुनु पॉलिटिकल पार्टी नि बैनर तंगिया
हाय साधारण समर्थक बा भोटार दङ बरबो थांनाय थांमानो जेमन थांनाय आईपीएफ तिनि रूट ब्लक खालायफ्रु गिला बरक माइरं नक्तनि रिखा राजाचरणनि दारादानि बसलाखौ दार थांगाबले सीपीएम नि बसला आमतिखलै थांनाय मानो जानजानि बेपार आबो जानजानि डेमोक्रेटिक बेपार हेकै अर बीजेपी खैने बाक्सा थानाय थांतम आंखाय बीजेपी खलायो बीजेपी जनजाति मोर्चानि वाइस प्रेसिडेंट बीजेपी नि आं एमडीसी आं थायता जे थांनाय थांतम हेकै आं थांया फानो अब जेटा बुबाग्रा खलाय तंमानि काहाम हेकै काहामनि सानानि ससल तंगा नांगौ हामी हेकै बुबाग्रानि दाबो राजा फानो आं प्रजा नुगै दंनि नबो सालिया हेने साना नांनाय काहाम नकै काहाम सानानि हामिया नकै हामिया सानानि अ सत्साहस तंना नां ताबो बांलादेश जखन भाषानि आंदोलन खलायफ्रु आंदोलन खलायका हेकै पाकिस्ताननि अरनि उंगरंनि बिरुद्धे आंदोलन खलायफ्रु थुरुकसाबाय हिंदुबाय आंदोलन खलाय जातीय साथेनि खलाय बर देश साथेनु खाबले 1971 हेकै नुं जे जागा निनि सीपीएम नि बसारक आईपीएफ नि बसारक कांग्रेस नि बसारक बीजेपी नि बसारक रोमान स्क्रिप्ट बाय हामजाक कगवानजी स्क्रिप्ट बाय हामजाक देवनागरी बाय हामजाक बरक नि हामजाक पनि चॉइस बरक फ्लाइटम हिनै ताबु मॉडर्न एज तामना सी तंतुतुई नुं जदि बुमाबु फांगबाय निनि बसाना जदि चाब्रि त फांगाय अ बसारक सालसा अब हर उंगै बसानाय आउन बगैने सीपीएम र कगवानजी स्क्रिप्ट हामजाक फना जत बिनि बसारक फांगाय रोमान स्क्रिप्ट बाय सुइनैमान बांगबाय थाबले गे सीपीएम नि स्राय रक न सीपीएम नि बुमाबु फासं सीपीएम खायनानि साइमबाद इक्वेलिजम निनि समाजतन्त्र नि कपथाय बाय पाइनारक मालिया आरो नि स्राय रक सिकितर जत अंखरै है बीजेपी केबका आईपीएफ ति केबा त्रिपुरा मथा थां तंमले सीपीएम ररम नारक मालिया बे कुनु दिन चियार खाली तंगिया कुनु दिन जागाबो खाली तंगिया तिनि बआसो या केते केसा थां आसो गयना आउन बागैनो जे खलाय तमानि मुभमेन्ट निश्चय हामिया निश्चय अब कुनो असंविधानिक या अब वानजिनि बागै बो हामिया सिनि बरनि बागै बो हामिया ताबु आरो रोमान स्क्रिप्ट नि कक साव मोर एम्पावरमेन्ट नि कक साव त्रिपुरा सरक नि तीन बागे दुई बाग एरिया वो जे त्रिपुरा सरक तमानि आरो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन ना नांगो लैंड राइट माना नांगो रेवेन्यू नि एम्पावरमेंट माना नांगो डायरेक्ट फंडिंग सिस्टम माना नांगो नै जे त्रिपुरा मथानि सुप्रीमो सामानि अब सीपीएम बसारक नि बागै डायरेक्ट फंडिंग तार हदे बीजेपी बसारक नि बागै डायरेक्ट फंडिंग तार हदे बीजेपी नि बसारक न हंगाय रोमान स्क्रिप्ट बाय तासोइनि हि सामायाबले अब जतनि बागै न अब से बुजिना नांगो आं ताबु अरो जदि बुबाग्रानि ओ जे सामुं खलायबानि अब साया हिनि सावै जदि आनि दफानि बरर आनि पार्टीनि बरर नुं साया हिनै अब राजनीति वो अब एखाक लायखांगा अब उ खिनो एखाक तेसे मनामरि माहाय खलायो आउन बागै आं सानानि मुसुङो नुं इ समाज बजराति सामुङना नुं इ समाजनि नि याग्रिता बानु दिनि तंग खना थैथानाय गेनिनि सामुं खलायलांमानि गथां तंतुति नुं सामुं खलायलांमानि आबो मारि कुनु दिन बरक रक पया आउन बागै न सीपीएम रक कुनु दिन आसाया जे जों हारिवान होननाय पश्चिम बंग बै त्रिपुरा वो कुनु दिन सीपीएम रक आसाया बरक हारिवान होननाय ब्रिटिश रक सावा दिवो साल हाबैबानो पश्चिम गालाव जोंनि ब्रिटिश रकनि सरकार कुनु दिन दुबिग्ला हाबलां लागमोन कमाय थांले सीपीएम रक कमाय थांगाबले कांग्रेस को 30 टा बसर अरो तंगा कमाय थांले ताबो बीजेपी काहामप्ले तंग बीजेपी सासे तंग बीजेपी रि तंग बीजेपी जदि खलायमानि साया हकै बीजेपी बा हाल हकि को थायना आंतागु नुमाने का काहाम नुगै तंग हामिया जदि खलाय तंग हकै अब जरा न कक सनाय आउन बागै न जों इ जागाव तंग जों सामुं खलाय तंग जों अननाय खलाया हामबाय अच्छा तब एडिसिओ नु तो एडिसिओ इंडिसि खरकसा एडिसिओ 600 कोटी बा 700 कोटी बसर फाजे तो वैकेंसी तंग त्रिपुरा सरक बा जेकुनो पोस्ट विभिन्न पोस्ट 12,000 पोस्ट वैकेंसी खाली हेरि खनामानि जो आमना फुलफिल खायानि थांका आउ जे 600 कोटी बाय आमा बाय ति आ फुल दखलाय बना 600 कोटी एडिसिओ नि इतिहास निसिमी 1982 to 7 schedule 1985 निसिमी का 6 schedule का आफुरु निसिमी न
राज्य सरकार नि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट नि रां रहरि दङ एडिशनल बाजेट थायो ओ बाजेट राज्य रहर ओ बाजेट न बेस खालायन स्टेट नि बाजेट पूर्व आव असो रां रहरनाय एडिसिओ हिनै रां रहरनाय हिना आरो एप्रुव खालायजाक स्टेट नि एसेम्बलिओ 1982 नि सिमी ताबु पर्यन्त जे स्टेट गभर्नमेंट एसेम्बलिओ जे एप्रुव खालायमानि ओ रां प्रत्येक बছर थांसुगिया तमा सीपीएम नि जरां थम तमा कांग्रेस नि जरां थम तमा जुट सरकार थम तमा बीजेपी नि जरां थम कुनु बছर फान फुलफिल थांसुगिया ओ थांसुगिया नि बागै न अकक सालाय तम तावनि बागै थांगिया आबो आरो एडिसी नि प्रशासक बाय राज्य नि प्रशासक मिली सालायना नांगौ गाय आरो नि चीफ एक्जिक्यूटिव ऑफिसर बा कतर ऑफिसर राज्य नि आईएएस ऑफिसर राज्य नि टीसीएस ऑफिसर बर अरो तंगतुति बो सीतंग प्रशासन आरो तंगतुति बो सीतंग बाहायक्लाय राज्य नि टीसीएस ऑफिसर आईएएस ऑफिसर बाय मालायै रांतलांगमाया आबो सीएम बाय आरो नि सीएम बाय आरो नि फाइनेंस मिनिस्टर आरो नि सीएम साले तान बगै तलांगमाया आबो बरक नि सिने आं तो ओ जराव सगया कबा किन्तु 1982 नि सेमी ताबु पर्यन्त प्रत्येक बছर रां सगया एप्रुव बाजेट फाने सगया जेमन बुफा साका बसालानो पेंशन निमगे 1000 टाका आव 1000 टाका रहने हिनपानो लास्ट हिनके 1000 रहया 800 रहो ओ ताई 200 टाका बरनि फाइनेबा अमते खैमा 12 उमंग ताल पर्यन्त 100 कोटी 200 कोटी नि ऊपर रां बकेया एडिसी राज्य सरकार धनि मान थाइ दङ अब बाहायक्लाय मानिया अब बरनो सालायना उचित आसार पाठक समुङावनो दंनाय हास्तेव बीजेपी हापां तंसा नंताबो खरकसा एडिसिनि एमडीसी गयां जनजाति मोर्चानि काय वाइस प्रेसिडेंट नङै बस कांगो नर अबाहाके हापां तंसा तिब्रासा हामग्रानि फासिङो बस जरते काहाम सामुं ताने सेकांजा आबो किसा अपडेट दिदि ताबु बीजेपी जनजाति मोर्चा रग्न बीजेपी राज्य सरकार राज्यनि संगठन बीजेपी निथं आबो बरम मुलिमानि बागैनो ताबु डॉक्टर मानिक साहा जिनि चीफ मिनिस्टर साबो जिनि विकास देवबर्मा बरम गना जनजाति कल्याण मंत्री न साबो जनजातिनि बागै तामो खायनानि नाम आबो प्रपोजल दिदि कैबिनेट प्रपोजल ताम खायना नाम जनजाति मोर्चा बै सालायै ताम खायनानि नाम आबो प्रपोजल दिदि नेना बताबो बबो जागानि बुमुंग फिलिपिनाय कैसा महाराजा वीर विक्रम एयरपोर्ट खायमा हाय जेमन हेजामारा खाय मसान्दे गुथुई मुइतु लुंखाय कसु सरांगमानि दुइसाक्रान खाय मरा सरांगमानि चालता सराखाय थाइपलो फाननि चालता सरांगमानि नेने ओ साइदरा हंखाय उंगमानि हावरांगमानि अमतु खाय बो जागा तम आब्रक न सादि आबनि बिसिंगैबो जे पारारक जीपी बिसिंग तंगो गाव पंचायत बिसिंग अब एडिसिओ रहर का हंगे बर तैसा एम्पावरमेंट मानो अमति जागा बो नाइदिनि साबै खलायलै तंलायबे आवन बागै न जनजाति मोर्चानि बिसिंति खलायै आबु नायै जनजाति रगनि ताम हामग्रे नन तंखो अब ठीक थाखलाय नायनानि बागै से साइतो हंगाय जनजाति मोर्चा रग एमएलए एमबीसी र बरक वावै सालायनानि हंगाय राज्य लेभेल दिल्ली लेभेल सालायनानि अब जेसुक सालायनानि दरकार आसुक साजाया खहाय आं माथम आनि जनजाति मोर्चा रगनि बिसिंगता अब बजागा खातर जागै तंग आं तो ताबु से तैसा वाइस प्रेसिडेंट उममानिबा अब सालाय नायै इलेक्शन नि जरावो सुना हाय खलादि इलेक्शन फाइकैनो जों पाइजानानि फाजानानि हाया इलेक्शन तंथं तंयाथं निनि कक्थायनो नों नमा सानाय कारण एससी मोर्चानि डेभलपमेन्ट नि मैटारि साबो माइनरिटी नि साबो जों ओचिनि कक्थायनो जों सानानि ना अब सालाय दं